नै दायो जों गोजौ थाखोनि जोंहा सावथुन दिहुननो हानाय जोंनि गेजेराव डाइरेक्टर ओंखारबाय। दायो गिबि खेबनि थाखाय जोंनो गंबा सिनेमा हल बानायनो थांबाय दङ। गिबियावनो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै गासै बर' रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन हिसाबै जोंहा मोनसे थांखि दङ जे जोंनि बर'नि हारिमुखौ जोङो गोजौ फारसे लांनो नांगोन। जों बुहुमनि दरबाराव जोंनि जे बर'नि हारिमु बे हारिमुखौ सिनायथि होनांगोन। मानोना हारिमुआवनो जोंनि हारिनि सिनायथिया हाबनानै थायो। दा बेखायनो जोंनि हारिमुखौ जुदि जों डेभेलप खालामनो गोनांबा, जौगानो गोनांब्ला जोङो बर' सावथुनखौ गिबियावनो जौगाहोग्रोनो नांगोन। दा ओंखायनो जोङो जुदि जोंनि बर' सावथुनखौ जौगा थाखोसिम लांनो गोनांब्ला जों सावथुनजों नांजाबफानानै थानाय साफ्रोमबो महरगिरिया माखासे जिखिनि जों गुदि गियान नांगौ सावथुन बानायनायनि, बे गियानखौ मोनथारनो नांगोन। दा ओंखायनो जोङो बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों जोंनि महरगिरि बिथांमोननो जों मोनफ्रोमबो बिथिंनि टेकनिकेलानो जा, बा बे एक्टिंनि बेलायानो जा, सिंगिंनि बेलायावनो जा, बा मिउजिकनि बेलायावनो जा, जाहाथे जोङो मोजां माखासे गियानखौ होनो हायो। बिनिफ्राय नैबे बिसानि गेजेरजों खुंफुंजानाय जि जोंनि बड' फिल्म एवार्ड, बे एवार्डनि गेजेरजों जाहाथे जोङो थुलुंगा होनो हायो, जोंना थांखिया बे। दा ओंखायनो नैबे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना बे बड' फिल्म एवार्डजों माखासे हाबाफारि लाफानाय जायो। जेरैहाय जोंनि सावथुननि महरगिरिफोरनो जोङो सावथुन बानायनायनि थाखाय गियान होनांगौनि थाखाय जों सेमिनार लाफायो। बेबायदिनो जोंनि दावगाफुनाय जायफोर लाइमोनफोर दङ, जायफ्रा टेलेन्ट लाइमोनफोर दङ, जों बिसोरनो प्लेटफर्म होनांगौनि थाखाय जोङो सिंगिं कम्पिटिसन एन्ड डेन्सिं कम्पिटिसन बेखौ लानाय जायो। देग्लायबो जोङो भइस अफ बड' जा सिंगिं कम्पिटिसन, बे सिंगिं कम्पिटिसनखौ जोङो लाफानाय जादों। नाथाय माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय जों देग्लाय डेन्सिं कम्पिटिसनखौ लानो हानाय जायाखै। उननि समावहाय जोङो बे कम्पिटिसनखौबो लालांबाय थागोन। जायखिजाया सिंगिं कम्पिटिसननि गेजेरजोंहाय जोङो लाइमोनफोरनो जेरैबायदि जों प्लेटफर्म होनो हादों, जों माने बिसा जानानै गावखौनो गोग्गानाय मोनो। मानोना गुबुन गुबुन समाव बेबायदि एवार्ड सेरेमनिनि गेजेरजों सिंगिं कम्पिटिसन होनानै भइस अफ बड' जि सिंगिं कम्पिटिसन, बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जों गोबां महरगिरिफोर सोरजिबाय। जाय महरगिरिफ्रा दिनै बर' हारियाव इस्टाब्लिस जाबाय, जोंनि बर' हारिजों जे बयजोंबो सिनायजानाय जाबाय। जेरै फुकन बर', मोनसोम बर', कपिल स्वर्गियारि, गुलशन गयारि, गुलजार आजिज, दा बिथांमोना जोंनि नैबे प्लेटफर्मनिफ्रायनो थांनानै देरहासार जालांनानै दिनै साफा साफा राफोद सिंगारनिख्रुइ नै दायो जों गोजौ थाखोनि जोंहा सावथुन दिहुननो हानाय जोंनि गेजेराव डाइरेक्टर ओंखारबाय। जौगा थाखोनि जोंनि गेजेराव दा सिंगार दंसै, माखासे माने एक्टिं खालामग्रा। जोंहाथ' जोंनि गेजेराव दिनै मोजां एक्टिं खालामग्रानि जोंहा आंखाल गैया। जोंहा एक्टर एक्ट्रेसनि दिनैनि दिनाव जों बेखौ अभाबखौ जोङो फिल खालामाखै। जों दिनैनि दिनाव खालि नैबेखौल' मोनसे फिल खालामदों, मोनसे जोङो आंखालनि जों फिल खालामदोंबाथाय बे जाबाय जोंहा सिनेमाखौ दिन्थिनो थाखाय जोंहा प्लेटफर्म गैया। दा बेखायनो जोंनो सावथुन दिन्थिनो थाखाय जोंनो प्लेटफर्म नांगौ। आरो ओंखायनो जोङो BTC-निफ्राय लानानै BTR सरकार बिथांमोनसिम जों गले गले बुंबोबाय थानाय जादों, बिथांमोननो मेम'रेन्डाम होबोबाय थानाय जादों जे जोंनो बर'फोरनि ओनसोलाव जोंनो मिनि सिनेमा हल नांगौ। जोंनि जिथु माने BTR सरकार बिथांमोना जोंनो मोनसे खोथा होबाय आरो फोसावबायबो। दायो गिबि खेबनि थाखाय जोंनो गंबा सिनेमा हल बानायनो थांबाय दङ। थारैनो बेखौ बावैसो समनि उनावहाय बेखेवगोन होननानै जोंनिसिम मिथिहोनाय जादों। दा बिनि थाखाय जोङो BTR सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो इयुनावहाय बेबायदिनो बोसोरफ्रामबो जोङो गंबा जुदि जोङो सिनेमा हलखौ बानायलांबाय थायोब्ला निस्सय जोङो सावथुन दिहुनगिरिफ्रा सावथुन दिन्थिनो थाखाय प्लेटफर्म मोनगोन। आरो बेबायदि जायोब्लानो सावथुन दिहुनगिरिफ्रा जेसेबांखिनि फैसा खरसा खालामनानै सावथुन दिहुनबाय, बे फैसाया जोंहा रिकभार जागोन। आरो बेनिफ्राय जोङो हाइ बाजेट खालामनानै जों सावथुनखौ खालामनो हागोन। जायखौ जों बुरजा बाजेट खालामनानै जुदि सावथुन दिहुनोब्ला जों बुंगोन दिनैनि दिनाव ओरैबायदि जोंहा टेलेन्ट दंसै बर'फोरनि गेजेराव, जोङो बलिउड स्टेन्डार्डनि जोङो सिनेमा बानायनो हानाय जोंनियाव दा टेलेन्ट दंसै, प्रडिउसारनिफ्राय लानानै एक्टर एक्ट्रेसफोरनिफ्राय लानानै। दा गतिके आङो नैबेखौनो बुंगोन, जोंनि सावथुन मुलुगखौ जोङो जेब्लासिम जौगा थाखोसिम लांनो हाया अब्लासिम जोङो जोंनि बर' हारिमुखौबो जौगा थाखोसिम लांनो हानाय नङा। जोङो नैबेखौनो आसा खालामदों उननि समावहाय जोंनि बर' सावथुनखौबो गुबुन जाथिफ्राबो नायथारनांगोन आरो नायहोथारगोन। आरो बेनि अनगायैबो जों जेरैहाय बांलादेशनि बा थाइलेण्डनि सावथुनखौ नायो, गुबुन गुबुन हादोरनि सावथुनखौ नायो, फिसा फिसा जाथिनि सावथुनफोरखौनो जों नायो। थिग बेबायदिनो जोंनि थांखिया जाबाय
जोंनि बर' सिनेमाखौबो जाहाथे थाइलेण्डनि मानसिया नायो, भुटाननि मानसिया नायो, बांलादेशनि मानसिया नायो, पाकिस्ताननि मानसिया नायो। जोंनि थांखिया बेबायदि। गतिके जों आसा खालामदों नैबेबायदि माबानि गेजेरजोंहाय फिल्म एवार्डनि गेजेरजोंहाय जोङो उननि समावहाय आरोबाव मोजांसिन जोंनि गेजेराव जोङो डाइरेक्टर मोननो हागोन, आर्टिस्ट मोननो हागोन आरो जोंनि इयुन जोलैफोरनो जों थुलुंगा होनो हागोन। आरो मोनसे खोथाखौबो बुंफाबावगोन, बे फिल्म एवार्ड सेरेमनिनि गेजेरजों जोङो देग्लाय सुंद' सावथुन कम्पिटिसनखौबो लाफानाय जादों। जोंनि गेजेराव बेवहाय जिखिनि बेनार नोंथांमोना नुनो मोन्दों, बेवहाय 27 ना मा सर्ट मुभिफोर फैदों। बे मोनफ्रोमबो सर्ट मुभिफ्रा आसलथे जों नुनानै बिराद गोग्गानाय मोन्दों, गोजोननाय मोन्दों। एखेबारे हाइ कुवालिटिनि गोजा आरोखि। दा बे 27 गेजेरावहाय गेजेरनिफ्राय जोङो मोनसे साबसिन सावथुनखौ जोङो सायख'नाय जाबाय। सायख'नाया जोंना जालांबाय। निश्चय जुरि बर्डआ दिनैहाय बेखौ बे एवार्डखौ होनाय जागोन। सर्ट मुभिनि थाखाय साबसिन सर्ट मुभिनि थाखाय जोङो 50,000 रां बान्था होनो नागिरदों।